आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिन जो गासिखौ बरायहरबाय थ' आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आं दिनै बानायनो नागिरदों ना अन्थाइनि थालि माने आङो जि माने डिसखौ मोजां मोनो बेजों आङो ना अन्थाइनि थालि बानायगोन थ' बेनि थाखाय जों लादों बेखिनिखौ जाहैबाय गरसि आफाजों आलु हानानै लादों आङो बे गरसि आफाखौ नै बिदि हादों एसे गांलाब गांलाबै आरो बांद्राय एफ्लेया आङो ओमफ्राय नै बिथिंजाय लादों आंनि बारिनि मैगं बेहाय दङ खुदुना लाफा ओमफ्राय बुथुवा मिक्स मैगं बेयो ओमफ्राय दा नुगोन मा संगोन ओमफ्राय बिथिंजाय जाहैबाय हाग्रानि थास' बियो हाग्रानि थास' गोसोमनि बेदर ओमफ्राय नैबे थाइगिर ओमफ्राय नैबे खारै ओमफ्राय बे जाहैबाय जोंना मेन इनग्रेडियेन्ट्सआ ना अन्थाइ जों हमनाया ओमफ्राय नैबे मस्लाया ओरैनोथ' जोंहा बांद्राय मस्ला जाखाया थ' नैबे जाहैबाय जिरा जाब्रां ओमफ्राय बेखिनियानोसै हाइजें ओमफ्राय उनावहाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बे बानलुखौ थास'नि थाखाय एसे बुरजा लादों आङो बेखिनियानोसै ओमफ्राय मोनब्रैसो आइटेम जागोन ना अन्थाइजों माने आं जायखौ मोजांसिन मोनो आरो ओरैनोथ' बुहुत जों संजायो ना अन्थाइया खिन्थु आं बे मोनब्रैजों स्पेसियलि बांसिन मोजां मोनो आरो ओंखायनोथ' आं दिनै बानायनो नागिरबाय ना अन्थाइनि डिश थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै उइदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै टाडान बिथिंजाय जाननानै लाखाबाय आङो साराय आंनि साराय गोसोमा बिराद माबा जायो बिथिंजाय साराया दुंखाबाय बिराद गुदुं जाबाय बेहाय थाव होनानै होनोसै ना अन्थाइ संनो बांद्राय थाव नांलाया दे हले नाखिनिखौ एवजोबनानै लाग्रोगोन आङो सब ओंख्रियावनो होगोन नालाय ना अन्थाइखौ थ' ना अन्थाइखौ गासैखौबो एवग्रोनानै लागोन थावा एसे दुंथोंसै ओमफ्राय बेखिनि मस्लाखौ देजोबगोन आङो बेखिनिखौ एक्सट्रायै देगोन साराया दुंबाय दा होनोसै होनानै होगोन संख्रै बेनिफ्राय होगोन हालदै खामथाबजासे दोनगोन फारसेथिंजायनो नङाबा गेब्लेनो नागिरो ना अन्थाइया जि आराम जायो एवनोबो बे नाया एकदम ओरै स्र' बिराद ब्लाव जोंबाथाय दसेनो जायो दा बेखिनिया जाबाय जों बेखिनिखौ ऐसे गेलेबाय एकदम ड्राई फ्राई खालामथारबाय आङो ओमफ्राय बाखि बेवहाय एवनानै लाजोबखांबाय बेखिनिया ओंख्रियाव होनो थाखाय बेखिनि एकदम ड्राई फ्राई थावा आग्लायबाय आं होनदोंना थाव बांद्राय नाङा होननानै थावा एकदम आग्लायबायथ' एसे थाव होदेरनोसै आं ओमफ्राय आं दा संग्रोगोन थास'खौ संग्रोगोन आङो थास'खौ संग्रोगोन थावा गुदुं जाबाय संख्रि होना होनोसै दै होबाय खोबनानै होनोसै
जिरा जाब्रां हाइजें ओमफ्राय बानलु बेखिनिखौ जमा देखाबाय आं बेवहाय बेयो थास'नि थाखाय आरो मस्लाया दा बेहाय होना होगोन देनाय मस्लाफोरखौ सामब्राम गुफुर जिरा हाइजें बानलु ओमफ्राय जाब्रां बेखिनिया एसे मोदोमनाय ओंखारजासिम एसे खोबनानै दोनबावो नङाबा गोथां गोथां मोनामगोन ना खोबनानै होनबाथ' लाब जाखालायो नै दा जाबाय बेयो मस्लायाबो आरामसे सिखांबाय दा होना होनोसै बेहाय दै आरोबाव दैखौ होबावनोसै आं एसे मोननो नांगोन ना माबाया थास'आ एसे मोननायाव एसे गोबाव लायो नङाबा माननो नागिरो दैजों बिथिंजाय रुइबायानो नै रुइबाय दे रुइबाय आं दा एसे खुथुनि मारिना होनोसै रुइबायना Ini mau suka bos. सामब्राम गुफुर बिलाइसो डन्ट माइन्ड खुथुनियाबो मोजां नंथारालै जाना Kutuni mari ni dengan kutuni sagong ni di sagong सागं sana. बर'आव सागं साना होनोसै ओमफ्राय दा होना होनोसै नैबे थाइगिरखौ आं फिसा फिसा होनानै लाखाबाय बेहाय होना होनोसै थाइगिरखौ बेनिफ्राय होना होनोसै बे नाखौ मोनथाम ओंख्रियाव मिलायनांगोन ना बेखिनिया मोनसे ओंख्रिनि आरोबाव खांख्राइखौ एवफ्रामनो बावगारदोंमोन होमबाबो होना होनोसै आं मोनबाय थाथोंसै दा एसे ओरैबायदि पारफेक्ट नायलाय कालारनिफ्राय आं संख्रि नांगोन ना आखै साखिग्रोनोसै ओरैबायदि गोथाव माने राव गैला बुंनो दा आङो होना होनोसै आंनि बारिनि दुन्दिया आंनि बारिनि दुन्दिया होना होनसै दा बेनि उनाव आरो सोर होबथानो हायो 5 स्टार रेस्टुरेन्टनि डिसआबो हाया आइटेमाबो सोलास्लिबजोबगोन दा बे मोनबाय पारफेक्ट जोंना मोनसे डिशआ मोनबाय मोनसे आइटेमा जोंना जोब्बाय दा नेक्स्ट आइटेमनिसिम फैलायनोसै दा नेक्स्ट जोङो गरसिखौ संगोन दा साराय बेहाय जानबाय सारायाव जेबो थाव होआ जों गरसिखौ खारैजों संगोन थ' बेहाय होनानै होगोन आं गरसिखौ गरसि ओमफ्राय आलु गोरलै ओमफ्राय बे सामब्राम गुफुर आरो बानलुखौ बिदि गथायैनो होगोन आङो ओमफ्राय जेबो मस्ला गैया बेहाय खालि हाइजें सामब्राम गुफुर देनाय एसे ओमफ्राय एकदमबारे एसे खारै ओमफ्राय दा खोबना होनोसै एसे जब्बावथों
alu ini dikit sih. Behay hono haगोन नाखौ खोबनानै होनोसै आलुआ रुइगोन ओमफ्राय दैया खम जालांगोन बेनि उनाव दुन्दिया होनानै होसै तो फुल होननो हायो जोङो दिनै हासार गैयि ओंख्रि जानो नागिरदों जों दिनै एकदमबारे मेडिसिन ओंख्रि जानाय बायदि मोनो आङो बिदि ओंख्रि जायोब्लाथाय तो हमनानै ला मेडिसिन ओंख्रि मोनबायानो बेबो बेबो जाबाय परफेक्ट जाहैबाय थार्ड नाम्बार ओंख्रिनि थाखाय बेहाय दै होनानै लाखाबाय आङो दैखौ गोदौजासे रुग्रोगोन ओमफ्राय खोबनानै होगोन आं दा बेहाय दा दैया गोदौबाय जोंना ओमफ्राय होना होनोसै बेहाय मैगंखौ बे संख्रिखौ होना होनोसै एसे ओमफ्राय होना होनोसै खारै दुन्दियाखौबो एसे होना होफागोन आङो दा बेयो मोनबाय थाथोंसै दा जोंना बेबो मोनबायानो मोनबाय लोथोब लोथोब स्लुप स्लुप सोर सोर बिदि खारै जायो जोंनि बाक्सायावथ' मेरला जायो खिन्थु चिरां आरो क'क्राझाराव जाफेरगोना जाफेराबा जोंनाव खिन्थु बिदिया बिराद सोलियो जोंनि साइडआव बाक्सायावबो सब जायगायावनो जाजोबगोना जाजोबाबा बिदि मिक्सार खारै ओंख्रि आरो मा नामावगौ दे बिदि मोनजानानै मारै बुवालासिनो थानो रानि आंलाय माथो थादों आयो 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 जाबाय रेडि ओके डन तो जोंना दा ना अन्थाइनि डिशआ पारफेक्टलि मोनजोब्बाय ओमफ्राय दा सार्भ खालामनोसै लेट्स गो बिमाफोरा बांसियो आंनि मानो लांजोबखो आंनि मानो लांजोबखो या आंनि होदो ओइ लाइ मोनसे खामफ्लाया